मिरु एबसुनि खुंगा 55थि बोसोरारि जथुम्मानि बरायनायखौ थांनाय मोनायाव बिसिनानै गालाङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि बोसोरारि जथुम्माया रौतानि बड'लेण्ड फोथाराव सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो थि खालामनाय जादों। बेनि थाखायनो बानजाय आफादनि पाब्लिसिटि साब कमिटिया उदालगुरि आरो तामुलपुर लामायाव गांसे बरायनाय बेनार खाग्राबारि आरो डिमाकुसि मोननै दख'रानि गेजेर सिमायाव होनाय जादों। बे बेनारखौनो थांनाय मोनायाव दुथां सिनाय मोनि सुबुङा बिसिनानै गालाङो। बे दुखुनांथाव जाथायनि सायाव उदालगुरि जिल्ला एबसुनि बुंथिगिरि रहित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसे बिथां बसुमतारीया खावलायबावो जाय दुथाङा बरायनाय बेनारखौ बिसिबाय गावनो आखाइ दैखांनानै होनांगौ होनना। बेजों लोगोसे खाग्राबारि दख'रा एबसुनि आफादगिरि रमेश बर' बिथाङाबो दुखु फोरमायनायजों लोगोसे जाय सुबुङा बेबायदि आयेन बेरेखा हाबाखौ मावदों बिथांमोना हुसियार जानाया मोजां होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। बे समाव मोनसे दुखुनांथावना खोथा बा दुखुनांथावना बाथ्रा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 55थि बोसोरारि जथुम्मा रौतानि जे मोनसे बड'लेण्ड फोथार बेवहाय जि जानो गोनां फैबाय थानाय 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 बे अक्ट'आव सानब्रैनि थाखाय जि जानो गोनां जि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मानि जि पाब्लिसिटि जि बेनार बेखौ नैबे इउटि र'ड एबा सुक्लाय दैसानि सेराव बे पाब्लिसिटि जि बेनारखौ होनाय जादोंमोन आरो बे पाब्लिसिटि जि बेनार बे बेनारखौ नैबे 16 अक्ट'बरनि जि मोनाबिलि बे मोनाबिलि समाव सोरबा सिनाय मोनै जि दुथां बिथांमोना बिसिनानै गालांदों। जोङो दुखु फोरमायदों जे मोनसे माहारियारि आफादनि जि मोनसे बेनार जि जथुम्मा जानो गोनांनि जि बेनार बे बेनारखौ बिसिनाया मोनसे जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथावना जादों आरो जोङो खावलायगोन जे जाय बिथांमोना बे बेनारखौ बिसिदों बेखौ उननि समाव जोङो माखासे आयेननि बेबस्था लानानै जोङो साजा होनो थाखाय जोङो दिनै थियारि। ओंखायनो जाय बिथाङा बिसिदों जाय बिथाङा बे इनाय आखु खामानिखौ मावदों बिथाङा इमिडियेट बा थाबैनो सारेन्डार जानांगौ आरो निमाहा बिनांगौ। आं बेखिनिखौ खावलायदों। मानो होनोब्ला जोङो फैबाय थानाय समाव जोङो बे जथुम्मायाव जोङो बर' माहारि दानाय बर'नि माखासे खैदां खैफोद जों बेफोरनि सायाव सावरायनो थाखायनो नैबे जि 55थि जि बोसोरारि जथुम्मा जों बेखौ सानब्रैनि थाखाय जोङो लानाय जादों हिसाबै आरो बेनि थाखायनो जोङो बे जथुम्मायाव मोनफ्रोमबो एंगेलनि मानसिफोरखौ जोङो खावलायदों बे जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय आरो बेनि थाखायनो नैबे सुक्लाय ओनसोलनि जि एरिया बेवहाय जोङो बे बोसोरारि जथुम्मानि जि बेनार जों बेखौ खानाय जादोंमोन आरो बेखौ मिन्थिस्लाबै जाय बिथांमोना बे बेनारखौ बिसिनानै गालांबाय थाबैनो सारेन्डार जानांगौ आरो थाबैनो निमाहा बिनांगौ गावनि जि गोरोन्थि बे मावनायनि थाखाय। ओंखायनो बे समाव आङो दुखु मोननायखौ फोरमायदों जे फैबाय थानाय समाव जाय बिथांमोना मावदों बे मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। जाय बिथांमोना बे बेनारखौ बिसिबाय बिथांमोना बेनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो दुथां खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ। आं बेखिनि खोथाखौ खावलायबाय। बे समाव खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जानो गोनां बे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुम्मा बे जोंहा फैगौ 22, 27, 28, 29 आरो बे जोंहा रौता सारियालियाव जागोन बे बड'लेण्ड फोथाराव। नाथाय बे समाव मोनसे दुखुनांथावना जाथाया जोंनि गेजेराव जादों। बे जथुम्मानि जि पाब्लिसिटि बर्डआ जि मोनसे बेनार लगायदोंमोन आरो बे बेनारखौ दिनै सोरबा सिनाहायै सुबुङा हरनि समाव फैनानै बे बेनारखौ बिसिनानै गालांदों। बेयो मोनसे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथावना बाथ्रा आरो बेखौ जों कन्डेम खालामो। जाय मानसिया बेबायदि खामानिखौ हिंसा खामानिखौ मावदों बिथांमोना दिनै सेन्सार जानाया मोजां। बिथांमोना जाहाथे बेबायदि मोनसे समाज फोसाबग्रा मोनसे आफादनि जे मोनसे बेनार बेखौ माने बिसिनाया अत्यन्त बियो गाज्रि जादों आरो बिथांमोनखौ जों दिनै वार्निं होदों जाहाथे बिथांमोना जाहाथे नेक्स्ट बार आरो पुनराय बेबायदि गाज्रि खामानियाव लिप्त खालामा आरो जाया आरो बेबायदि गाज्रि खामानिखौ जाहाथे मावा बेखौ जोङो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायो।